मैया बिथां NLFBनि केम्पआव थांबाय थांनानै नोंथांनि गोसोआव माबायदि थांनाया जोङो बिराद गोबावनो थांनांगौमोन जेब्ला NLFBआ फर्म जादों बे समावनो जों मिथियो बेनि उनाव जेब्ला बिथांमोना फर्म जानायनि उनाव मानसिफ्रा जेब्ला फैफिनो बेखौ जों आसरित मोनदों नाम्बार 1 आच्छा आफादा ओरैनो जोनोम जाया माबा मोनसे रिजन थायो नंगौ माबा मोनसे पलिसि थायो नंगौ संगठना ओरैनो जोनोम जाया दा बेफोरखौहाय लानानैनो जों गुबुन खामानियाव थांदोंमोन मैया ओमफ्राय सानबाय मा जोंहा गुबुन खामानिबो दङ प्लास जुदि बिथांमोननि केम्पआव थांनानै गावनि लोगोजों दुखु सुखुखौ जोङो शेयार खालामहैयोबा बे साबसिन जागोन होननानै जों सानदों खारन दिनैहाय बारग' NDB बिथाङाबो जोंबो बारग' NDB बारग' NDBब्लाबो बिथाङा दिनै सिन्था खालामनानै मोनसे संगठनखौ दिनै फर्म खालामदोंमोन खिन्थु गाव जेरै सिन्था खालामदोंमोन नंगौ बेबायदि दिनै माने खारथायलांनो हायासै नंगौ बेखौ बिथाङा जोंनो फोरमायदों जोङो 1.5 घन्टा जों रायलायदों गासैबो खोथाखौ जोङो दिनै माने गासैबो खोथाखौ दिनै बुंजोबनो हानाय नङा नंगौ खारन जोङो सोंदों ओरैबायदि NLFBआ मा हिसाबै फर्म जाखो आच्छा NLFBआ दिनै मा हिसाबै फर्म जाखो आरो NLFBआ दिनै 6 months 7 months थांनानै दिनै फैफिननो गोनांनि खारना मा बिनि मेन फाउन्डारा सोरमोन बोरै 6 मास थांखो बोरै सफैफिनखो दिनैनि अलखद समा NLFBनि परिबेसा सिटुवेसना मा बेखौ जोङो बिथांनाव आं स्पष्ट सोंदों बेयाव बियो हिस्ट्रिखौ खोन्थादों बिथांनाव जेब्ला सोङो जोंथ' मिथिनो लुबैगोन नंगौ रायजोआबो दिनै स्पष्ट मिथिनो लुबैगोन इभेन जोङो बिथांनाव सोंनायनि सिगां जोङो बिनि सिगांबो जोङो खोथाखौ बुंबाय जे माबोरै फर्म जाखो बोरै थांखो बोरै फैफिनखो बेखौ जों सिगां बुंखाबाय बेखौ आं रिपिट खालामला खिन्थु खोथा जाहैबाय मा जेब्ला जाय आफादखौ दिनै जोनोम होदों नंगौ बे बिथांनाव जेब्ला जों रायलायो नंगौ बिथाङा स्पष्ट खोन्थादों बे खोथाखौ जों दा बुंनाय नङा खारन बिसोरहा गोबां मोनसे माने मावफुंनो हायि गावसोरनि गोबां खामानिफोरखौ दिनैहाय रायजोनो मावनानै देखायनो हायैनि गोबां खोथाफोर दङ बेखौ दा जों बुंथ'नो हानाय नङा गावसोरनो बुंखागोन सम जाबा सफैगोन खिन्थु जिखिनि खोथाखौ जोङो थांनानै प्रेक्टिकेल थांनानै जोङो बिथांजों जेब्ला रायलायो सासे बेक्ति फाउन्डार होननानै बुङोब्ला बबेखौ जों मोनथिगौ NLFBनि फाउन्डार होननानै जोङो बुङोबा माने बे गाज्रि जानाय नङा बेजों दङ न' डाउट जों नामखौ मेनसन खालामथ'ला उनाव बियो माने बेखौ गासैबो रायजो राजा मोनथिखागोन नंगौ बेनोल' जे बिथांजों जोङो रायलायदों दुखु सुखु जोङो सावरायदों बिथाङा गोबां खोथाखौ जोङो गासैबो खोथाखौ जोङो सिंनि खोथाखौ मोनथिजोबा ओरैनो मिथियोमोन 100आव जोङो 80% मिथियोबाबो 100%खौ जोङो बिथांजों रायलायनानै जों क्लियारिफिकेसन जाना फैदों बेखायनो बे सर्ट भिडिअखौ दिनैहाय लाबोनायनि खारना आंथ' बुङामोन जे नोङो लाबोब्ला आंनाव सोंबायब्ला खारन आंबो दं मैया दङ बिथांनि कमप्लिमेन्ट बिथांनि दिनैहाय सम्पुर्ण हिस्ट्रिखौ दिनै खोन्थानायनि थाखाय बिथांखौ जोङो वी अलवेज सेल्युट टु बख' आंनि माने बन्धुखौ लोगोखौ आं बुंखानो जों एखे बेटस
बिथांनि स्पिरिटआ दिनैसिमबो बिथांनि फिलिंसआ जाथिनि फारसेनो दङ बाखिखिनिखौ आं मिथिया खारन जोङो बिथांजोंसो जोङो प्रथम रायलायनो मोनदों नंगौ जों गुबुनखौ लोगो मोनाखै नंगौ सोर प्रेसिडेन्ट सोर माने जेनेरेल सेक्रेटारि सोर पाब्लिसिटि जों बिसिनि काउन्सिलाव सोर सोर दङ बेखौ मिथिया नंगौ खिन्थु जोङो स्पेसियेलि बख'खौ जोङो मिथियो हिसाबै बख'आ जेराव थायो बे केम्पआव जोङो मैया हर थाहैदों बिथांजों जोङो बिराद दुखु सुखु रायलायदों माने जोंबो एप्रिसियेट खालामो बिथांमोना थारैनो माबा मोनसे सिन्था खालामनानै थांदोंमोन खिन्थु मा खेथ्रआव फैदों बेखौ जों बुंनो हानाय नङा दा दासिमबो सेन्टिमेन्टआ बे स्पिरिटआ दासिमबो जाथिनि सेन्टिमेन्टआवनो दङ सफार माने दिनैसिमबो बिथांमोना मा फरायाव दं बेखौ आं बुंनाय नङा बेखौ गावसोर मिन्थिखागोन बेखायनो आं एप्रिसियेट खावलायगोन जे फैबाय थांखिया मामोन बेखौ आं बुंनो थांला दिनै फैबायब्ला मोजांखौनो साननानै फैदों रायजो राजाफ्राबो दिनै लुबैदों फैबायबा मोजां मोनसे सलुसन जानांगौ बिथांमोननि जिहेतु डिमान्ड बे बुस्थुखौ थाबैनो सरकारा इनिसियेटिभ लानांगौ भारत सरकार आसाम सरकार बिटिसि बिटिआर सरकारा जियानो जा जायनि थाखाय बिटिआर एख' जानायनि उनाव जायहा दिनै बिटिसिखौ स्टेटनि आन्दाराव जोंनि बे हादोराव जोंनि ओनसोलाव जाय सरकारा सालायदों बिथांमोनाबो बै बिथांमोनखौ लाबोनायावहाय सम्पुर्ण दायथ' दङ बेखायनो जों खावलायगोन बिथांमोनाबो बुंबाय थादों सरकारखौ सोरबाया दिनैहाय सेन्ट्रेलनिफ्राय फैदों स्टेटनिफ्राय दिनैहाय बिथांमोननि जानानै सोंफैदों नोंथांमोना दिनै मा लुबैदों मामोन दिनै नोंसोर मा खालामजानो लुबैदों बेखौ बिथांमोना उनाव बुंगोन जोंनो एसे खोन्थानाय हिसाबै जोङो बेखौनो खावलायगोन सरकारा सोरानो था जि सरकारानो था बिथांमोना फैबायब्ला गोजोन सावरायनायखौ बिथांमोनखौ जुदि वेलकाम खालामदोंब्ला बै सरकारा दिनैहाय बिथांमोननि डिमान्ड बिथांमोना मा हिसाबै थांदोंमोन बिथांमोना मा हिसाबै लाबोजाखो माखौ रायज्लायजानो लुबैदों माखौ दिनैहाय बिथांमोना दिनैहाय मोनसे प्रसेसआव दिनै थानानै सावरायनायनि गेजेरजों मोनसे सलुसनखौ बिथांमोना लुबैदों बेखौ आङो खावलायनो लुबैदों सरकारखौ थ' नोंथांनि मथेब्ला गभर्नमेन्ट दाथ' जोंनि बिटिआरआव इउपिपिएल सरकार जानानै दं हिसाबै नोंथाङा बिटिआर सरकारखौ खावलायगोन ना स्टेट गभर्नमेन्टखौ खावलायगोन फार्स्ट अफ अल बिथांमोना दिनै फैनायनि मेन जाहोना सोरनि थ्रुयै बिथांमोना फैदों आं बेखौसो टारगेट खालामगोन दै सेन्ट्रेल गभर्नमेन्टना स्टेट गभर्नमेन्टना या बिटिआर गभर्नमेन्टना बिथांमोनखौ लाबोनायनि मोनसे प्रसेस बेबस्थाखौ खालामनो सोर खालामा वी आर आननन जों मोनथिया बे स्पस्ट नङा आसाम सरकारानो हिमन्त बिश्व शर्मानो खालामदों ना प्रमद बर' बिथाङानो खालामदों ना नरेन्द्र मदिया खालामदों जोंथ' स्पस्ट नङा ना खिन्थु बबेबा मोनसे सर्सनिफ्राय सोरबा मोनसेया दिनै बिथांमोनखौ लाबोनायनि माबा मोनसे आदब खायदाया बेवहाय पलिसिया दंमोन जायनि थ्रुयैहाय दिनैहाय बिथांमोना नैबेयाव गोजोन सावरायनायनि नामाव बिथांमोना नैबे मोनसे कनजिनियेल एटमस्फियाराव दङ इउनिलेटारेल सिसफेयाराव दङ बिथांमोना जों जेरै बै समाव 2011आव वान साइडेड इउनिलेटारेल सिसफेयार जादों बेबायदिनो बिथांमोनाबो दिनैहाय माने इउनिलेटारेल सिसफेयार दङ दायो आं बुंनो हाया जे भारत सरकारनिफ्रायनो सोरबा एजेन्टना बा स्टेटनिफ्रायनो सोरबाया आइबिनि इन्टेलिजेन्स बिउर'नि ना सोरबाया बिथांमोनखौ लाबोफिननायनि मोनसे बेबस्थाखौ खालामदोंमोन बेखौ आं मिथिया बिनि खेथ्रआव आं बुंनाय नङा
आं बेखौनो खावलायगोन जियानो जा जायानो लाबोबाय बिथांमोना रेसपन्सिबल दङ जाया बेखौ दिनै लाबोबाय बिथांमोना स्टेटजों गभर्नमेन्ट अफ इन्डियाजों माबा मोनसे सावरायनायनि उनावसो बिथांमोनखौ दिनै लाबोदों बिथांमोननि दिनैहाय गोजोन सावरायनाया थांबाय थानांगौ थाबैनो थांनांगौ कन्ट्रिबिउसना बर'नि नांनायाव बयबो हरनो हायैनि खुनु खोथा गैया नंगौ नाम्बार वान नंगौ जेरै जोंनि गोबां दिनैहाय बर'नि मुभमेन्टआव गोदोनिफ्रायनो लानानै 200 बोसोरनिफ्राय लानानै बर' रायजो राजाया दिनै माबा मोनसे मुभमेन्ट खालामबा होबोआलासिनो थायाखै बिसोरनि आइडिय'लजि बिसोरनि प्रिन्सिपल बिसोरनि एम्स एन्ड अबजेक्टिभआ दिनै जुदि थारैनो रायजोनि थाखाय NLFBआ जुदि फर्म जादोंबा दिनैसिमबो बर' रायजोआ बबेबा माने केम्प सालायनायनि थाखाय माने 100 रुपिस 100 थाखा हरनाया बे जेबो गिदिर बाथ्रा नङा खिन्थु दिनै रायजोआ रायजो राजानिफ्राय दिनैहाय NLFBआ 100 थाखा दिनैहाय खांनो गोनांनि प्रयजना मा खोथा बे सरकारा बिथांमोनखौ लाबोदों मोनसे गोजोन परिबेसाव सावरायनो होननानै प्रथमावनो दायथ'आ सरकारनि बिनि रेसपन्सिबोला जाबाय भारत सरकार स्टेट सरकार बिटिआर सरकार बिथांमोनजों सावरायनानैसो गोजोन मोनसे सावरायनायाव फैगोन होननानै बुंसो बिथांमोना फैदों दिनै बिथांमोन थासेयावबो बिसोरनि गभर्नमेन्टनि एबसेन्सआव दिनै रायजोआ दिनै 100 थाखा दिनैहाय बिथांमोननि 400 जन केडारफोर गथ'फोरा दिनै सोलिनानै जानो थाखाय क्राइसिस जानायनि खारना मा आंनाथ' बेसो आंबो हरनो हायो आं मासाव 500 थाखा हरनो हायो आं सासेया जुदि हरनो हायोब्ला नोंबो हरनो हागोन ना दिनै 30 लाख बर'आ जुदि जोंनि बिटिसिआव दङब्ला सासे मानसिया जुदि मासाव 100 थाखा हरोब्ला खय लाख जायो दा बे 400 जन गथ'फोरखौ दिनैहाय रायजोआ दिनैहाय जाहोनांगौ ना गभर्नमेन्टआ दिनै जाहोनांगौ बाथ्राया बेसो रायजोआ हरनायखौ 100 थाखा डनेसन हरनानै बै जोंनि NLFB फंबायफोर केम्पआव थानाया बे गिदिर बाथ्रा नङा जाय गभर्नमेन्टआ दिनैहाय दायथ' लानानै बिथांमोनखौ लाबोदों सावरायनायनि नामावहाय बिथांमोनासो जाहोनांगोन ना जाहोनांगौ प्रयजन जायोब्ला जुदि बिथांमोना जुदि सरकारा जुदि जाहोआब्ला जोंबो हरगोन बर' रायजो राजाया 200 जन 400 जन मानसि जाहोनायाव आंखाल गैया गोदोनिफ्रायनो 29 बोसोर दिनै NLFBखौ दिनै जाहोबोदों दिनैहाय फिसिबोदोंब्ला बे दिनैहाय फंबायफोरनि गोदान संगठना दिनैहाय थारैनो जाथिनि थाखाय जुदि बिथांमोना थांदोंमोन माबा मोनसे उसुबिदा थाखाय फैबाय दिनैसिमबो बिथांमोननि सानस्रिया दिनै जुदि बर'नि थाखायनो जाथिनि थाखाय जुदि दङब्ला बेवहाय रावबो हरालासिनो थानाय नङा खारन बिथांमोना दिनै जाथिनि नामाव ओंखारनायाव दिनै सोरबाया ओंखाम मोनजायालासिनो दिनैहाय जुदि थानो गोनां जायोब्ला बिनि बांसिन दिनै बै राजा लामाफ्राव नोङो आवथायफैनायाव जोंना 1000 10,000 15,000 20,000 30,000 थाखा मानसिफ्रा दिनैहाय गारि लायै लायै आबसुनि मुभमेन्टफ्राव फैनानै दिनै थाखा गारो बै NLFBफोरनो दिनैहाय हरनो हायैनि खारना मा आं बेखौसो बुंगोन आं एथ'राबसिन थांनो नों सोङाखैमोन खिन्थु बुंदों आं आबसुनि बे माबासिम थांनो सानला आबसुनिसिम थाङो एगजाम्पल हिसाबैथ' जों बुंनांगोन ना नंगौ थिगैनो दं आबसुनिसिम जुदि थांनांगौला मालाबा फैगोन आबसुनि जोङो आबसुखौ जों बखिया थिगैनो दं जोङो रावबो दल संगठनखौ बखिया एगजाम्पल हिसाबैसो बुंदों आं नंगौ जाथिया दिनै जुदि आबसुनि सार्थआवनो दिनैहाय थोरसि खावनायाव जुदि ओंखारोब्ला नंगौ
बै नोंनि एनएलएबि फंबायफ्रा दिनैहाय मा थांखो नंगौ 100%आव 50%आ दाबो अनसायो रिसिभ खालामो एक्जेक्टलि खिन्थु किसुमान एनएलएबिनि केदारफ्रा बा गोदोहाय जोंनि एनडिबिनि केदारफ्रा जुदि माखासे रायजो राजा गनायनो हायै एक्सेप्ट खालामनो हायै खामानिफोरखौ मावोब्ला बे आलादा खोथा बे जोंनावल' नङा आच्छा गुबुन संगठनावबो जादों बे दा दिनै जों थांनानै फैबाय एनएलएबि केम्पआव हाबबोबाय एक्सुवेलि अनला ओंख्रि दिनै मुदुमुल बिलाइनि अनला खारै जाबोदों आं बेखौ आंनि गोसोआव दं एनएलएबि केम्पनि जेसेबां केम्प कमान्डार मेस कमान्डार सेक्सन कमान्डार सेलुट होयो बिथांमोनखौ दै फंबायफोरखौ बा आरो केम्प कमान्डारखौ स्पेसियेलि बिथांखौ आङो सेलुट होयो बिथांनि जिखिनि खोथा बुंनाय केम्प कमान्डार नङा बिथाङा दिनै आफादनि सासे दैदेनगिरि मस्ट टप लिडार बिथांखौ स्पेसियेल सेलुट होयो आं बिथांनो भिडिअनि गेजेरजों नोंथाङा दिनैहाय बे केम्पआव थांनानै फैनानै गथ'फोरनि सेंग्राफोरनि रेसपन्स बै बिथां बख'नि रायज्लायनाय बेफोरबायदिखौ माबायदि मोनदों बा बै गथ'फोरनो मा फोरमायहरनो सानो नोङो बे गोदान बाथ्रा नङा बे गोदान बाथ्रा नङा संगठनाव मोनसे स्ट्रिक्टलि डिसिप्लिन थायो जायहा एक्टिभ वर्कार बिथांमोना जेब्लाबो पलाइट एन्ड जेन्टेल होननाय बुस्थुखौ मिथियो नंगौ अनेस्टलि हाम्बल पार्सन जायो जेब्लाबो बे संगठनाव जोंनि मा होननानै बुङो रुल्स एन्ड रेगुलेसनाव सासे बेक्तिया बेसिक मिलिटारि ट्रेनिंखौ लानायनि उनाव जाय बेक्तिया दिनै माने ट्रेनिंखौ उथ्रियो बिनि उननिफ्राय बिथाङा सासे संगठननि केदार जायो जाय बेक्तिया दिनै बे डिसिप्लिनखौ मिथिनाय नङाना बै बेक्तिफ्रा दिनैहाय संगठनखौ सिनायनाय नङा दायो आङो मा बुंगोन आं जेराव थांदों बे जोंनिनो फुराना केम्प फुराना केम्प ओमफ्राय 100आव 90%आनो वेल ट्रेन जोंनिनो एक्स एनडिबि केदार जायहा दिनै बे बख'नि आन्दाराव दङ 90%आनो जोंनि एक्स एनडिबिनि केदार गतिके डिसिप्लिनखौ बिथांमोना मेनटेन खालामदों जों गोदो एनडिबिआव जों लिडार होननानै जोङो जेरै एक्सेप्ट खालामो दिनैबो खालामदों गाबोनबो खालामगोन समफोरबो खालामगोन बे बुस्थुखौ जोङो मोनदों जों एप्रिसियेट खालामो जोंबो सासे संगठननि लिडारमोन आफादनि एनडिबिनि लिडारमोन खिन्थु बै स्पिरिटआ बिथांमोनाव दाबो दं स्पेसियेलि आं सनाय केम्पनि जायफोरा दैदेनगिरिफोर दङ जि सेंग्राफ्रा जोंखौ मोनबोदों गोदोनिफ्रायनो 10 बोसोर 7 बोसोर 5 बोसोरनि सिगां बिथांमोना दं हिसाबै एनएलएबिआनो दिनैहाय सनाय केम्पआव जायफोर थादों एनएलएबि हिसाबै बिथांमोनखौ आङो माने सेलुट खालामो बिथांमोननि स्पिरिटआ एनडिबिनि स्पिरिटआनो दङ दिनैसिम बेखौनो फल' खालामो जायनि थाखाय आं बुंनोसै मानो खालामो होननानै बुंब्ला बर'लेण्डनि मोनसे फ्लेग दं बेखौबो बेखौनो लादों 100% जोंनि एमब्लेम बेबो बेनो दङ जोंनि फ्लेग बेबो बेनो दङ जोंनि मा होननानै बुङो कनस्टिटिउसन बेबो बेनो दङ फरमेसनबो दङ गासैबो एनडिबिनि दं जाय बुस्थुखौ एनडिबिआ सुफुंनो हायाखै मावफुंनो हायाखै एनडिबिनि सेराव एनडिबिआ दिनै मावनायनि उनाव खालामजोबनो हायाखैबा बिथांमोनखौनो जों सिगाङाव दोननानै बे एनएलएबिआबो दिनैहाय गसंलांगोन मावलांगोन होननानै बिथांमोना
फर्म खालामदोंमोन थांदोंमोन गोदान लामा ससेयाव मा जाहैखौ जों मिथिया आं बेखौनो बुंगोन जाय गथ'फ्रा दिनै दङ सालायनानै दङ बख'नि आन्दाराव दङ बिथांमोना बिराद स्ट्रिक्ट डिसिप्लिनखौ मेनटेन खालामदों जों थांदों जोंबो बिराद मोजां एक्सेप्ट खालामदों जोंखौबो खालामदों ट्रिट खालामदों जेरै एनडिपिआव जोंखौ माने सनमान होयोमोन रेसपेक्ट खालामोमोन एग्जाम्पल एखे बुस्थुखौनो जों दिनैसिम नुदों जोङो गोजोननाय मोनदों स्पेसियेलि अन्थावजों अफ्रिजों नों मा सानना आङो दिनैहाय थांना फैनानै बक' बिथांजों सम्पुर्ण 2 घन्टा रायज्लायनायनि उनाव स्पष्ट खोथाखौ दिनै मिथिबोदों स्पष्ट बोरै बेखौ आं बुंला मिथिनो थाखायनो थांनो नागिरबाय थानाय मानाय चेयारमेन दङ बिथांजोंबो जों रायलायगोन बाधा दं बिथांजोंबो जों रायलायगोन खिन्थु जोङो बांसिन बक' बिथांजों जोंसारजों जोङो क्ल'ज हिसाबै बै केम्पआव थानाय हिसाबै जोंहा खामानि दंमोन जों थांबाय रायलायबाय जोङो स्पष्ट मोनथिदों दा खोथाखौ बेखिनिखौल' आं बुंनोसै एक्सुवेलि आंबो बिथां बिजोंसार ना आफाद एक्स एन डि बि समावहाय बिजोंसार नाम लादोंमोन बिथांखौ बै डिसबेन्ड जानायनि सिगां बिथांखौ आं केम्पआव लोगो मोनदों दे बिथाङा मोनसेल' खोथाल' होनबाय थायो हारिनि स्पिरिट मोनसेल' थांखि एनडिएफबिनि पारमिसन ओमफ्राय डिसिप्लिन बे मा होनो बे कनस्टिटिउसन बेखौ फ्लेग बर' हारिनो जों मा होनो हाखो आरो जों बर' हारिनो मा होलांगोन बे खोथाया बिनि खुगायाव जों ओंखारफैबाय थायो बे समनिफ्राय दा मोनसे स्टाडि दङमोन ओमफ्राय बिथां बक'खौ जेला 4 लाख चेकखौ जों गुवाहाटियाव लायफेरो अब्लाना बिथाङा गोसोआव दङ गैया बिनि खोथा दे हयथ'बा गोसोआव गैयाबो जानो हागौ बिथां बक'आ बिथाङा बुंदों आरोखि लास्टावहाय ओरै जिहेथु इन्जुर सेरावहाय अफ्रि आफादा माबोरै जागोन आरो जों बर' रायजो राजानो मा होखो 4 लाख थाखाजों जोङो मा होनदोंमोन मा जाखो 4 लाख थाखाजों जों बायजाबाय ना मा बेखिनि खोथाखौ बुंदों आंनि गोसोआव अब्लाना सोंथि फैदों हाबाब मा खोथा होनदों बे फिसा खोथा नङा आं दिनै बिथांनि खोथा बिथां जोंसार बिथांनाव क्षमा बियो नोंथाङा गाज्रि दामोन आं दहाय नोंथांनि जाखिनि खोथा बुंनाय बावहाय बेफोर खोथाखौ आं फोरमायनो हायाखै गोसोआवसो दं खिन्थु नोंथांनि जा साननाय नोंथांनि जा थांखि भबिष्यतआव जाबोथों आंबो आसा खालामदों नोंथांमोननि एनएलएफबिनि जाखिनि थांखि जाखिनि सिमां बेफोरो जाफुथों आं बेखौनो आसा खालामदों जों गोबां खोथाबो सावरायबाय जोबथारनायाव आं मोनसेल' खोथा सावरायनो लुबैदों दुखुबो नांदों बेराफारसे आङो दिनैहाय एनएलएफबि केम्पआव मानो सेन्देल गोदान फेक्टरि बायदि खुलिनानै जानो गोनां जादों बेखौ बर' रायजो राजानो एसे एक्सप्लेन बा मोजां गुवारै फोरमायना होयोब्ला एसे मोजां जागोन होनना बुङो जों दिनैहाय गोबां बर' रायजो राजाया जौनि नामाव 200-300 थाखाखौ गारो नंगौना नङा जों दिनै बे 300 थाखाखौ एनएलएफबि केम्पआव दिनै मोननै केम्प दङ बेयाव जानायनि नामाव हरनो हाया नामा आरो बै 200 थाखाखौ जुदि एनएलएफबिनो हरोब्ला जोंहा बर' हारिया मा खहा दं नोंथाङा एसे मोजां गुवारै फोरमायनानै होयोब्ला साबसिन जागोन होनना सानो आं बेखौ दहायनो होबाय दहायनो एक्सप्लेनेसन होबाय आङो बिथांमोननि जानायनि थाखायनो थानाय जानायनि थाखाय बे परिबेसा दिनै जानाङामोन आंबो बुंनाङामोन
बे रेसपन्सिबोल दायथ'आ गासैबो सरखारनि नंगौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्टेट गभर्नमेन्टनि बिटिआर गभर्नमेन्टनि दायो नंगौ बेखौ नों आंहा बेवहाय सोरनोबा खोन्थाफिननांगौनि खोथा गैया दा जुदि दिनै सरकारा दिनै 200 जन मानसि केम्प मोनसेयाव बिनि हरनायखौ जाहोनो हायाबा बिनि रिप्लेसाव बिनि बदलै दिनै नोंथांमोननो जों थाखा हरनो हायाब्ला नोंथांमोना बे केम्पखौ सालायनो थाखाय माबा मोनसे राहा लामा खालामनो हागोन नामा जोंनाव बिदि सुबिदा दङ नोंथांमोना नैबेखिनिखौ खालाम होमबा जोङो बेखौ प्रभाइड खालामनो हागोन जोङो हरनो हागोन नोंथांमोननो बेखिनि थाखाजों नोंथांमोना केम्पखौ सालायहैनाय जादों मिथिबाय बेखौ आं बुंबाय थानांगौ गैया थाखायाथ' मासाव 170 ना 80 दङ सनाय केम्पआव ओमफ्राय बेयाव क'क्राझाराव 200 जन दङदां जायखिजाया 200 माने 400 मानसिया माने 250 जन मानसिया बोरै जानो हानांगौ दे बेयाव 1 लाख दे सानदो नोंनि न'आवहाय दिनैहाय एक्सपेन्डिचारा दिनै बेसेबां थाङो 7 मानसि दं ने नोंनावथ' 15,000 थाखा थांथारो 100% 15,000 थाङोबा 100 जन बा 200 जन मानसिया 1 लाखजों बोरै जागोन थेमाले खोथा एसे एनै हरो एडिजिपिया 1 लाख थाखा हरो होननानै बुंबाय स्पस्ट' ओमफ्राय बाखिखिनि एसे एनै कालेक्सन जायोमोन बेबो बन्द' ओमफ्राय दायो जाबाय माइरंनो माबा माबिनो बेखौहाय एसपिआ प्रभाइड खालामो बेजोंथ' थोआ दा जाहैबाय जिहेथु सेन्देल फेक्टरि खालामदों सरकारानो हरदों बेखौ माने माबा मोनसे खालामदों नोंसोर बेखिनिखौहाय हयथ'बा नायदोंबो जानो हागौ दे सालायना जानो हायो ना हाया थाखाया बेयावबो दङ नोंसोर सालायनानै जानो हायो ना हाया बेखौबो नायदोंबो जानो हागौथ' बेखौ नायनाय लोगो लोगोनो बेलेग बिनिफ्राय एसे साबसिन नायनोबो हाबावगौना नोंखौ लफायनो हागौथ' लफायदोंब्रा नोंखौ बेखौनो जुदि बिसोर खालामनो हायाखैब्ला बेखिनि सेंग्राफोरखौनो मेनटेन खालामनो हायाखैबा बेखौबो नायनो हागौ खिन्थु आं सानदों मा एसेल' माने केडार मेम्बारफोरखौहाय एसेबां सास्ति होनाङा जेसेबां सास्ति जायो जेसेबां प्रब्लेम जायो बारायलांबाय थागोन प्रब्लेमा 100 बार जाबाय 9 मास जानोसै फैजेननायनि उनाव सिगां मा खोथा होदोंमोन 10 लाखमोन 10 लाखमोन मोननै केम्पजों आं मिथिनायाव 5 लाखब्ला जथेस्थ जायोमोन खिन्थु दिनैहाय स्टेटआ होयो ना सोरबा होयो दाथ' एडिजिपि एडिसनेल डाइरेक्टर जेनेरेल अफ पुलिस जायहा डिजिपिनि आन्दाराव दङ डाइरेक्टर जेनेरेल अफ पुलिस बियो आसामनि पुलिस बिफाननि बिफा बिनि आन्दाराव एडिजिपिया नायो नोंनि बे रिहेबिलिटेसननिनो माबा माबिनि बिनि आन्दारावनो गासैबो दंजोबो दायो जाहैबाय एनएलएबि संगठना दिनै सेन्देल फेक्ट्रि खालामना जुदि संगठनखौ सालायलांगौ बेबायदि अबस्था जादोंब्ला सालायनो हायोबाथ' मोजां जों रावनोबो बिनांनाय नङा रावबो रायजो राजाबो दिनै हेरेसमेन्ट मोननाय नङा जोंनि बर'नि अनगायै गुबुन जाथि हारिफ्राबो दिनैहाय जेबो प्रब्लेम मोननाय नङा बेखिनिखौ जुदि सरकारा होदोंब्ला बेबो मोजां खिन्थु बेखौ सालायनो थाङोब्लाबो थाखा फैसा नांगौ ना मास 2-3सो बिराद गोबां साप्लाय जादों बिराद मोजांबो फैदोंमोन दाथ' बन्द' दायो बेखौ कन्टिनिउ खालामनोब्ला केम्प मोनसेयाव बे जेरावहाय दा बिथांमोना खालामदों 2 लाख थाखा नांगौ सोर हरगोन बेखौ बिसोरनि दायथ' जागोन बे 2 लाख थाखायाथ' दिनैहाय दायथ'आ जाबाय जाया लाबोदों सावरायनायाव जाय लाबोदों आच्छा बिथांमोनखौ दिनै सावरायनायनि नामाव दिनै लाबोनानै ओरैनो दोनला जानाय नङाथ' एक्सुवेलि बेखौ लाबोनायावहाय आं मिथिनायावहाय प्रिटिनारियन मेस ना मा
ओमफ्राय आरो सासे सरि दे एखमबा बियो एक्जेक्ट नामखौ आं बुंनो हायाखै प्रिति नारायण दास मेसब्रा प्रिति नारायण मेस नामा जाय हक जेखियानो जादोला नामखौ एसेब्लाबो मिथिनो खमा बियो आङो नामा क्लियार जायैनि थाखाय बिथां थुलुंगा मोना बिथां NLFB नि सायाव दायथ'आ 100% दङ होननानै आं सानो बिथां थुलुंगा नार्जारिया गाज्रि मोननानै बा दुखु मोननानै लाब गैया अफ्रि दैमारि चेनेला सिदा बुंगोन एच अन्थाव डि अफ्रि बिथां NLFB नि बिथांमोननि सायाव नोंथाङा जुदि रिक्स लानानै लाबोदोंबा नोंथाङा बिथांमोननि सायाव 100% सावरायनांगौ बा बुंनांगौ बा माबा मोनसे खोथा बुंनांगौ दायथ'आ बिथां सानैनाव थाहैगोन होननानै आं सानो नोंथाङा मा सानो 100% बिथांमोना हाग्रायाव थांदों बिथांमोनखौ सोर कनभिन्स खालामदों जे NLFB बिथांमोना फैफिननांगौ होननानै नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे परिबेसा दिनै सावरायनाय जागोन नोंथांमोननि डिमान्डआ दिनैहाय रायलायनायनि गेजेरजों समाधान जागोन होननानै बुंनायाथ' बिथांमोनानो दा बिथांमोना जुदि थांदोंबा नंगौ बिथांमोनखौ लाबोदोंबा 100% बिथांमोननि आन्दाराव जायफोर दङ बिथांमोना दायनिगिरि दै नंगौ जोंनि NLFBआ दिनैहाय सावरायनो फैनायनि नामाव दिनैसिमबो सावरायनाय जायाखै सावरायनायनि मोनसे जे बेबस्था मोनसे परिबेस बेबो दिनै गैया बे बुस्थुआ जायाखै बिथांमोना दिनै खालामनांगोन मानसिखौ हाग्रायाव थानायावहाय लाबोनो हादोंब्ला नंगौ बे गोजोन परिबेसावहाय दासिमाव जानांगौनि खुनु खोथा गैया मा खालामदों बिसोरो नंगौ बिजनेस नामा संगठनखौ हाग्रानिफ्राय लाबोनानै गावबा गाव लाबनि थाखाय बिजनेस खालामदों नामा सोरबा थुलुंगाया मोना सिगांबो म्यानमारनिफ्राय लाबोबाय नंगौ सोरनि पलिसियाव लाबोआ दिनैसिमबो आरो लाबोबाय मानो सावरायनायनि बेबस्थाखौ खालामनो हायाखै बिथांमोना दिनै दायथ' दङ बेखायनो बिथांमोननि पलिटिकेल डायलग बिथांमोननि फर्मेल सिजफायार बिथांमोननि डिमान्डआ थाबैनो जुदि सावरायजानांगौब्ला बेनि बेबस्थाखौ नोंथांमोना खालामनांगोन जोबथारनायाव आं गासै बर' रायजो राजाखौ आं मोनसेल' खावलायगोन जायहा बा सेन्देल बा गुबुन बायदिसिना दखान दङ बिथांमोना जोंनि BTC आवनो मोनसे प्रडाक्ट जागासिनो दङ जाय प्रडाक्टआ दिनैहाय दैज्लां मेसें बाव इउज खालामजायो नोंथांमोना अदालगुरि डिस्ट्रिक्टआव थांनानै नायहैयोब्ला NLFB केम्प सनाय केम्पआवहाय दिनैहाय NLFB नि जाखिनि बर'लेण्ड आर्मि बिथांमोना नैबे NLFB केम्पआव थांनानै जगाजग खालामनानै रायज्लायनानै खम बेसेनाव लाबोनानै नोंथांमोना मा खायदायाव फाननो हागोन आरोखि थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि